সেইটোতো পানী ভিজাব থাকে নেকি? हाय हेलौ तो फार्स्ट अफ अल आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो मोजां हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आरो आङो न'निफ्राय ओंखारबोबाय आरोना तो दायो आं ड्राइभ खालामगासिनो दङ माने मबाइला स्टेबिलिटि गैया आरोना नैदि लोरिगासिनो दङ तो गाज्रिदामोन ओमफ्राय दायो आं थांगासिनो दङ टंला एसे फिसा फिसा बेसाद लानो दङ आरो तो बेनि थाखायनो थांगासिनो दङ स्पेसियेलि हारसिं दङ रावबो गैया ओमफ्राय मा मा लानाय जायो नोंथांमोनखौ देखायगोन आरोना So guys, दायो टंला सफैबाय आरोना एम बाजाराव थांगासिनो दङ दायो एम बाजार रुटि टारका So guys, आङो उदालगुरि फैदोंमोन माने सासेयानो शुटिं जागासिनो दङ दिनै नाइट शुट नालाय तो बिखौ दोनना फैबाय दायो पिकआप खालामगोन ओमफ्राय दायो आं थांगासिनो दङ मटका साय लोंनो तो नायलांबाय दंफां मटका साय लोंनानै बिशालावबो एसे हाबगोन माने गस्ला गांसे लानो दङ तो नायनोसै मा मा मोनो आरोना दायो आं सा लोंगोन नालाय मटका सा तो मोनसिगोन आरोना देखायनो र' नोंथांमोननो उदालगुरिनि रौता थांनाय ओमफ्राय बिदि कर्ट थांनाय बायदि सारियालि जायो बे सारियालियावनो मोनो ओरैथिं रौता थांनाय नालाय आरो इथिंबो मा मोनो मिथिला ओमफ्राय बेखिनियावनो मोन आरोना गोबां सेंग्राफोर दं मानसि जाबायनि थाखाय जब कन्टिनिउ टेस्टिथार नालाय नैबेनो बेनो दखाना सारियालि बेनि उनाव नैबे दखान हाँ नाइट दे दिन हो दे हो यार ने मिल्क चाय पत्ती बोलने लगता सुगर गोटे किलो दी फले तार साथ है इटुटो पानी भिजावा থাকে নেকি इटु भिजाय राखे Matka salah ngevideo sekarang, pakai kesini kan? Hello. चिकन में गया था चिकन में गया था ओरैबायदि टेस्टिथार मटका सा लोंबाय आरोना ओरैबायदि टेस्टि तो नोंथांमोना नुखाबाय जानो हागौ तो नोंथांमोनाबो लोंनो फैनो हागोन नियाव उदालगुरि सारियालियावनो तो गाइस दिनैनि भिडिअ एसेनोसै बयबो नायलांबाय था सापर्ट खालाम आंखौ तो थैंक यू सो मच गुड नाइट